हेलौ लोगोफोर, आंनि गोदान मिथिंगा राजिब इउटुब चेनेलाव नोंथांखौ बयखौ बरायबाय। दानिया नायलांदो, आङो दायो दखानाव थांनो नागिरदों। दायो जोंनि गिर्जा मोनफैबाय आरोना। बे गिर्जा खाथियावहायनो गोरलैफोरबो बल गेलेलादों। एसे सोंहैनो आं बिसोरखौबो। नायलांबाय था लोगोफोर, बेयो जोंनि गिर्जानै। दे मोजां गेले, दे मोजां गेले। नायलांबाय थानाय बाजाराव फैबाय आं। मानसि गैयालै, खमथार नोगोदनो।